हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि भिडिअ'आवहाय बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै, आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौबो लोगोसे साबस्क्राइब खालामना होगोन होननानै, आरो शेयार खालामना हो, कमेन्ट खालाम नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनो। बिदिब्ला लोगोफोर भिडिअ'खौ स्टार्ट खालामबाय। भिडिअ'खौ नायलांदो लोगोफोर। आं थालिर बागाननि सायाव भिडिअ'खौ खालामनाय जादों। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअ'खौ जोबजासिम। लोगोफोर, आं दा मुलि हैनो थांगासिनो दङ। मुलि आरो बाल्थिं सारकेलाव आलायनानै आरो टांकिबो बानानै नोंथांमोना नायलां। लामायानो जा हाग्रा दंखायो लोगोफोर, आरो जिं जिं थालिर बागान, लामा जिं जिं जा नायनो समायनाखा जोंनि लामाया। माने जोंनि हाग्रामारि गामियाव गोबां थालिर आबाद मावो आरो लोगोफोर। नायलांबाय था थालिर बागानखौ लामा जिं जिं। नायलांबाय था लोगोफोर, नैया जि समायना। आयौ, बेयावलाय माथो दै जालायखोब्रा लङानो। साइकेलानो थांजानाय, माथो हाब्रुबो जालायबाय। जोंनिया रावबो हाग्रा थैनाय मुलिखौनो होनो ओंखारालै लामायावबो। लामाखौनो साफा खालामना लानो रोंलिया। दामान हाग्राथार लोगोफोर। हाग्रा थैनाय खनसे होनो हायोब्ला मोजां जागौमोन, जमानो ग्रुपआव ओंखारनानै। रावबोआनो ओंखारा लोगो लाब्लाबो। मा खालामनो, उफाय गैया लोगोफोर। बेबायदिनो हाग्रा गेजेरथिंनो थाबायबाय थानांसिगोन आरो उफाय गैया। नै लोगोफोर, आंनि थालिर बागान सफैबाय। नैबेयाव आं साइकेलखौ गोलांनिसै लोगोफोर। आं दा बागानाव हाबहैनोसै। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअ'खौ। बाल्थिं गंसे आरो बेयावहाय प्लास्टिकआव साइकेलाव आलायनाया मुलि बथल, बेखौ लांनोसै आं। मुलि सारगोन आरो दा आं लोगोफोर सार्केलखौ नैबे लामायावहाय दोनथ'बाय। दा आं बागानाव हाबहैनोसै। आं मुलि बथलखौ लाबाय, मुलि बथल आरो बाल्थिंखौ लाबाय आखाइयाव, आरो बेयो आखाइयाव लानाय मोनसे पाइप। साइकेलाबो थाबाय बेयाव। नैबे आंनि थालिर बागान, नैबेथिं थांनोसै आङो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था थालिर बागानखौ। दाखालिहाय गोबां बार गिदिर फैनायाव जोङो थालिर बिलाइखौ हाख्लायजोबना होनाय थांदों लोगोफोर। थालिर बिलाइया माने गैखाया आरो बिजौफोरावबो बायहरजोबदों आरो। गांसे गांनैल' दङ आरो बिजौआव, माने थालिर बिलाइया। हख्लाखौनो खुलिनो गोनां जालायबायलै लोगोफोरनो। मालायनि बागानथिं हाबोब्ला बिदिनो हख्ला मारिना दोनोना, खुलिनानै हाबनो गोनां जायो आरो। मोसौबो हाबसोयो जोंनि बागान। नैबेयाव माने लोगोफोर आङो दै लांनो फैदों आरो बै दंखलाव। दंखलखौ नुदोंना लोगोफोर? बेयाव आं दै लांनो फैदों। माने मुलि सारनो नागिरदों नालाय, बेयाव दैखौ लांफैयाबा जाया नालाय। दै नांगौ जाथारो मुलिजों लगायनो। लोगोफोर, दंखलाबो दै गैया नालाय, नै सिनानै एसे गोबावदोसो फैबाय आरो माने। हेलौ लोगोफोर, नै नायलांदो। नैबे जाबाय इक्का। बेखौ आङो मोनसे बथलनि मुलिजों मिक्स खालामनाय जागोन। नोंथांमोना नायलांनो हागोन। लोगोफोर, नैबे जाबाय मोनसे जाथिथाव बथल। बेयाव आं मिक्स खालामनाय जागोन। नैबे बथला जाबाय केनन मुलि, एम्फौ फोथैग्रा। बे केननखौ आङो इक्काजों प्लास खालामगोन आरो माने बथलाव। नै लोगोफोर नाय, आङो केनन पेकेटखौ माने हासिबाय आरो नै मिक्स खालामनो थाखाय। सिङाव माने लोगोफोर पेकेट थायो आरो बे पेकेटखौ आं बहनबाय। लोगोफोर नायलांबाय था। माने मुलिया पाउदारनि आरो बेखौ जोङो बे केननजों बेजों पाउदारजों मिक्स खालामनानै थालिर दंफाङाव होनाय जायो। माने लोगोफोर, आङो बथलाव बे कागज मुथायगोन आरो गांसे। नैबे कागजखौ मुथायनानै बेनिफ्राय बथलाव सोगोन आरो आङो। नै बथलाव माने पाउदार नालाय, बेखौ ओरैनो सोनो हाया। एसे हासिना लाबाय, नै थननायखौ हासिना लाबाय। लोगोफोर नायबाय था भिडिअ'खौ मोजाङै जोबजासिम नायलां लोगोफोर।
नैबे माने लोगोफोर इक्का पेकेट आरो पेकेटनि सिङाव पाउदार थायो लोगोफोर। बेखौ हासिनानै आङो गंसे जाथिथावनि बथलाव सोगोन। बे जाथिथावनि बथलाव सोनानै मिक्स खालामगोन। आं दा नै काउसखौ होबाय जाथिथाव बथलनि माने हासिनानै लखबबाय आङो लोगोफोर। नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे मोजाङै। जोबजासे नायब्लासो भिडिअखौ बुजि मोनो नालाय। नोंथांमोना आद्रा नायनाङा भिडिअखौ, फुल नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। आं दा गंसे जाथिथावनि बथलाव मुलिखौ सोदों आरो पाउदार माने नै लोगोफोर गोथां सिङाव माने मुलिया। बे जाबाय माबानि आरो नेवानि। थालिरावबो नेवा बायो नालाय फिसा फिसा गोसोम गोसोम एम्फौ लोगोफोर। बे थालिर आंनाव माने लोगोफोरनि आखायाव नांलाबाय आरो माने मुलियाबो पाउदार जाबाय नालाय बेनिखाय उखामखा सोनो हाया आरो माने लासै सोनो गोनां जायो। बारजों बिरफुंनानै माने मेगनाव हाबजानो गिनांगौ आरो लोगोफोर। बेखायनो आङो लासै सोदों, एसे सम लाबाय आरो माने बथलाव सोनायावनो। नै दा लोगोफोर आङो केनन मुलिखौ खप्पाखौ खुलिबाय आरो खुलिनानै दा आङो बे जाथिथावनि बथलाव सोसिगोन आरो बेखौ पाउदारखौ सोखांबाय नालाय लोगोफोर। आं दा नै सोबाय। केनना जाबाय जुलिया मुलि एम्फौ फोथैग्रा। बेखौ आं बथलाव सोबाय नै लोगोफोर, मोजाङै नायलां। लोगोफोर आं दा मुलिखौ सोगासिनो नै। दाबो जोबाखै, एसे सम लायो। उखामखा सोनो हायाना मुलिखौ, गोलैना जोब्बाय आरो माने नै सोखांबाय आं मुलिखौ। सोखांबाय लोगोफोर, खफा मारिबाय आं नै। बथलखौ आं एसे सानख्रिना होबाय आरो लोगोफोर, मोजाङै मिक्स जायोब्ला मोजां जायो आरो माने मुलिया। दाना आंनो नैबे केनन बथलखौ नांथ'लिया लोगोफोर, आं गार'निसै। दाना आङो नैबे टांकियाव दै सोनोसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ मोजाङै जोबजासिम। बाल्थिङा माने दै दोनबाय थानायखाय आइरन जाना दङमोन आरो, बेखायनो आं एसे हुख'नाय जाबाय लोगोफोर। माने बैयाव दे मोनसे माबा थायो वासार मिसिङाव, बेयाव जाम जायो मुलि सारनाय समाव। बेबायदि साफा खालामबानो दैखौ सोआबा। नै लोगोफोर स्प्रे मेसिङाव आङो दै सोबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। माने बाल्थिं 16 लिटार जायो नालाय बेयाव, बेखायनो बाल्थिंथाम गाहाम नांगौ जायो आरो दैखौ। लोगोफोर मोजाङै नायलां भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो बुजि मोनगोन नोंथांमोना। नै आं बाल्थिंसे सोबावबाय। माने बाल्थिंनियानो जायो आरो 10 लिटार करि जायो आरो बे बाल्थिङा। आरो आधा बाल्थिं सोबावनो गोनां जायो लोगोफोर। मुलिखौ आं एसे संख'बाय। आं माने मुलिखौ बेसेबां ml होगोन, 40 ml होगोन माने अब्लासो एम्फौआ थैगोन नालाय थालिरनिया। 40 ml होब्लासो थैयो एम्फौआ, आरो बांद्राय होनो हाया। 40 ml नि बांद्राय होयोबा थालिर फिथाइया दागि जायो लोगोफोर। गोसोआव था, नोंसोरबो मालाबा गोसोआव लाखि लोगोफोर, नोंसोरबो मालाबाफोर थालिराव मुलि सारोब्ला बांद्राय होनाङा। थालिर फिथाइया माने दाखियो आरो गोसोम एम्फौ जानाय बायदि नुयो। बेखायनो आङो एसे खम होयो 40 ml। आं एसे गनजों एरना होनोसै आरो माने मुलिखौ मिक्स जानाय बायदि मोजां मिक्स जायोब्ला मोजां जायो, एम्फौफोराबो खारो आरो थैयो। आं दा मुलिखौ एरखांबाय, धाखोनखौ मारिनोसै। खप्पाखौ मारिबाय लोगोफोर।
दा आङो नैबे जाबाय मोनसे पाइप। बे पाइपआव ब्रेक दङ। ब्रेकखौ आङो पाइपजों मारिनोसै आरो गोलाव। पाइपआ आंना एसे गोलाव, सनै 4 फुट 3 फुट दङ आरो माने 3 फुटनि ब्रेक बियो। ब्रेकआव मारिबाय मोनसे पाइपखौ लोगोफोर मारिखांबाय। माने आं दा नै टांकिखौ बानायनोसै आरो 16 लिटार हारसिंनो बहुत उजान हायाब्लाबो थिखांनो गोनां जायो माने लोगोफोरनि। आं बाबाय टांकिखौ, माने आं गुबुननि बागानावसो दैखौ सोनो फैदों नालाय, बेनिखायनो आङो दा बानानै थांनोसै आरो लोगोफोर। नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। नै थालिरानि बायग्र'जोबदों बारजोंबो आरो नै बारजों बायजोबदों। नै ओरै बे आंनि बागान नङा, माने गुबुननिसो। बेयाव आं दै लांनो फैदों नालाय लोगोफोर नायलांबाय था। बै बारजों नै देमग्लायजोबदों बिजौआ थालिर बागाना। बेनो आंनिया बागाना लोगोफोर। जोबजासिम नायलांबाय था भिडिअखौ। थालिरा थांनाय बोसोरावबो बायदों आरो देग्लायबो गोबां बायदों आरो माने लोगोफोर। आं दा भिडिअखौ दा आङो मुलि सारनायखौ देखायनो हानाय नंला, नोंथांमोना गाज्रि मोननाङा। माने आंहा मबाइल हमग्रा गैया नालाय, मालाबाफोर आं मुलि सारनायखौ देखायसिगोन लोगोफोर। दान्दा सुंब्लाबो थाया आरो माने नै थालिर गबोयो आरो। मानोबा एथ' गोजौ जादों थालिरा लोगोफोर। नायलाय गोजौ जादों थालिरा। 40 थारसो बायबाय आरो बारावनि दाख्लैबावनि बार फैनायाव।